दायो मिशन 2020 आरो सुरेन चन्द्र बर'नि भुटआ महेश्वर बसुमतारीखौ जानो लोंनो हायै आरो गोजोनै उन्दुनो हायै खालामनायखौ नुदों। मैया अदेबानि 18 नभेम्बर समबाराव तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 17थि बोसोरारि जथुम्मा बे जथुम्मानि गेवलां मेल बेखेवगिरि हिसाबै महेश्वर बसुमतारीया बाहागो लानानै थुनलाइनि खोथा बुङालासिनो नोंथांमोननि SM पर्टेल निउस जुगिदि जा सुरेन चन्द्र बर'खौ लानानै गिलारिसन होनो थांदों बेखौ नुनानै जोङो गोजोननाय मोनाखै। मानो होनोब्ला जा जायगायाव बिथाङा गसंनानै खोथा बुंदों बे जायगाया कुनु राजनितिकनि फोथार नङामोन। बेयो जाबाय जोंनि बर' माहारिनि माहारियारि आफाद बर' थुनलाइनि बोसोरसालि जथुम्मासोमोन आरो बे बोसोरारि जथुम्माखौ बरायनानै बराय गेट होनानै मिशन 2020नि औखारि आनसलिकआ जा गेट होदोंमोन बेखौ महेश्वर बसुमतारीया हजम खालामनो हायैयाव खोथा बुंदों आरो बेखौ लोब्बा लाखिनानैनो बे बोसोरारि जथुम्मायाव सुरेन चन्द्र बर'आ कुनु अबदान हराखै बा अनसुंथान हराखै होननानै बिथाङा बुंदों। खोथाया जाबाय मा महेश्वर बसुमतारीनि कम्पानिया टटेलि गावसोरनि मानसिफोरखौ लानानै 17थि तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्माखौ खुंनो आरसिखौ दानानै लादोंमोन। बे आरसियाव जेरै TLCC चेयारमेन, काउरबा VCDCनि चेयारमेन, बिथांनि खाथियाव थानानै थिखा थुख्लि मावना जाग्रा हरेश्वर बर', थिग बेबायदिनो गुबै आफादजों लोगोसे दालाय आफादफोरनि गासै बिबानावनो महेश्वरनि कम्पानिनि सुबुंफोरा दङमोन आरो बे लेखायैनो बिथांमोना बे जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्माखौ गावसोरनि आफाद बायदि महर होनो नाजादोंमोन आरो थिग बेबायदिनो बिथांमोना बदे सुरेन चन्द्र बर'निफ्राय अनसुंथाइ बियोब्ला बिथांखौ बे मायबा मोनसे हाबाफारियाव लिंनो गोनां जायोबा गावसोरा माबा मोनसे सन्मान थांजागोन बा आंखौ गिनानै बिथांमोना निस्सय आंनि खाथियाव फैयाखै खोमा आरो जिहेतु बिथांमोना आंनियाव अनसुंथाइ बिनो फैयाखै बेखायनो आङो बे बोसोरारि जथुम्मायाव अनसुंथाइ हराखैमोन आरो बिथांमोना आंनियाव बिनो फैथारनांगौ होननानैबो आं बिखौ बुंनानै लानो नागिराखै। महेश्वर बसुमतारीया आंखौ गरसे बे अनसुंथाइ हराखै होनना बुंनायखौसो आङो बुंनो नागिरदों। महेश्वर बसुमतारी नोंथांनि नेता पालि नेताखौ लानानै आरसिखौ दादों जेलाय आंनियाव थाखा बिनो फैयासै अब्ला आं बे रोखोमै हरासै। बेखौनो नोंथाङा सुरेन चन्द्र बर'आ जिहेतु फैगोन बिसायख'थि इलेक्सन गेलेनो नागिरदों बेखायनो बिथाङाबो मता धन हरनांगोन होननानै नोंथाङा बुंदों। लाजिना मोनाखै नामा नोंथाङाथ' आरसिनि जेबो नङा। अब्ला आरसिनि सुबुंफोरा आंनियाव थाखा बिगोना बियाखै अनसुंथाइ बिगिना बियाखै बेखौ उदिस गैयालासिनो बेफोरबायदि निलाज्ज खोथाफोरखौ बुंनो नोंथाङा जोंनि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालि जथुम्मायाव थांदों
नोंथांनि हाबाफारि बायदि जा खोथा बुंनांगौ बेखिनिखौ बुंनानै जोंनि थुनलाइखौ जौगानायनि खामानिखौ मावनांगौ। नाथाय नोंथाङा खालि बे माबाखौ जथुम्माखौ नोंथांनि कम्पानिनि राजनितिनि महर बा गाब फोननो नागिरनाया बेयो जाबाय जुक्ति गोनां। महेश्वर बसुमतारी, नोंथाङा आरो आंखौ बुंदों जिहेतु आङो नोंथांनि पार्सनेल लाइफआव एटाक खालामदों होननानै। आं नोंथांनि पार्सनेल लाइफआव एटाक खालामनो गोसो जानानै जेबो बुङाखै। नोंथाङा आंखौ बुंदों जे असामाजिक अगणतान्त्रिक सासे तिउरिया सुबुं होननानै। बेवहायसो नोंथांखौ आङो बुंनो नागिरदों असामाजिक। असामाजिक होननानै दिनैसिम नोंथाङा आंनि केरेक्टारखौ लानानै बा जिखुनु खामानिखौ लानानै नोंथाङा जोंनि रायजो राजानि सिगाङाव दिन्थिनो हानाय नङा। खालि आंखौ असामाजिक होनना पार्सनेलि एटाक खालामनायाव आं नोंथांनि सामाजिक मोननैसो खोथाखौसो आं बुंदोंमोन। नोंथाङा हिन्दु समाजनि बा जोंनि बाथौ धोरोमारि सुबुं हिसाबै गिबि बिसि थानायनि उनाव नोंथाङा नैथि बिसि लानाया बेसेबां सामाजिक आं बेखौसो नोंथांखौ कुइसन खालामदों। आरो बेखौनो नोंथाङा बुंनो नागिरदों नोंथांनि संसार जानायखौ आङो फिसिनाय बायदि हिसाब लानो नाङा होननानै। नोंथांनि संसार जानायखौ सुरेन चन्द्र बर'आ फिसिनायनि कुनु खोथा फैयाखै। मानो होनोब्ला नोंथाङा दा 100 करोड़नि मालिक। नोंथाङा नोंथांनि लाइफखौ सालायनायनि अनगायैबो आरो बेफोरबायदि लाइफ आरो गोबां दा नोंथाङा सालायनायनि दा नोंथांनियाव केपासिटि दोङो। खालि असामाजिक होननायखायसो नोंथांखौ आङो बे खोथाखौ बुंनो गोनां जादों। आरो नोंथांनि मेल मिटिङाव जिहेतु दा मानसिफोरा थाङा, बेखायनो अमा बेदर होनानै जौ होनानै नोंथाङा जा मोनसे कालचार आरम्भ खालामदों बे जाबाय मोनसे जोंनि समाजा बजबनो हानाय सामाजिक प्रथा। आरो नोंथांखौ बुंदों मा जिहेतु नोंथाङा बेफोरबायदि जौ आरो सेरेब लोंनानै जोंनि इयुन जोलैनि जा इयुन जोलै सेंग्रा सिख्लाफोरखौ नोंथाङा बबे लामाजों दैथिंनो नागिरदों नोंथाङा गावनो साननानै नाय। अकल नोंथाङा गावनि पलिटिकेल केरियारखौ आवगायलांनो थाखाय बा सार्थखौ खिद्धि खालामनो थाखायसो नोंथाङा बेफोरबायदि हाबाफारिखौ मावदों। बियो कुनु मोनसे सामाजिकनि गेजेराव बियो गोग्लैनो हाया। आरो नोंथांखौ आं दिनै दुखुजों बुंनो नागिरदों नोंथांनि जोनोमगिरि बिमानि जिउआ बोरै जोबस्रांलांखो नोंथाङा हायोब्ला रायजो राजानो बुङोब्ला आङो गोजोननाय मोनगौ। नोंथांनि जोनोमगिरि बिमाया नोंथांखौ गावनि गोरबोआव 10 दान लानानै हाजासे खस्थ' सहायनानै जोनोम होनानै नोंथांखौ फोलावदोंमोन, फेदेरदोंमोन। अब्ला बेफोरबायदि नोंथांखौ खस्थ' खालामनानै फेदेरनायनि उनावबो नोंथांनि जोनोमगिरि बिमानि जिउआ बोरै गोमालांदोंमोन हायोबा नोंथाङा रायजो राजानो बुं। नोंथाङा बेसेबां सामाजिक अब्लानो रायजो राजाफोरा नोंथांखौ बुजि मोनगोन। नोंथाङा ओरैबायदि सुबुं दा सासे EM जानानै साधारन आं सासे निर्दलीय पार्टी हिसाबै इलेक्शन गेलेनो नागिरनायखौ जाबायदि आक्रमण खालामदों बेखौ आङो धिक्कार होदों। महेश्वर बसुमतारी, नोंथाङा बारे बारे आंनि कन्ट्राक्ट लाइनखौ लानानै आंखौ तात्सल्य खालामनो नागिरनायखौ आङो नुनो मोनदों। दिनै आङो गोलाव बुङा। इरिगेसननि कन्ट्राक्टर हिसाबै आङो जाबायदि खामानि मावना साक्सेस जादों बेखौ आं नोंथांनि सिगांनि प्रेस मिटआवनो बुंखाबाय। दिनै थेवबो नोंथांनो मोनसे खोथा बुंनि। जाय जायगायाव नोंथाङा गसंनानै आंनि बेफोरबायदि खोथाखौ बुंदों बै जायगानि गोरिब आबादारिफोरा बबे दैखौ लानानै आबाद मावबाय हादों नोंथाङा खेबसे सोंनानै नायनांगौमोन। नोंथाङा आंखौ टटेलि फैलार होननानै बुंदों नालाय आं खामानि मावनायनिफ्राय आबादारिफोरा थबथिंसेबो दै मोनाखै होननानै बुंदों। अब्ला जाय जायगायाव गसंदों नोंथाङा सोंनाया नोंथांनि मावनो गोनां खामानिमोन। नोंथांखौ चेलेन्ज होनानै जिहेतु बुंखादों आङो मावनाय बिंसिमारिनि FIS-निफ्रायनो दै मोननानै बै दंग'फारा, थाइगिरखारि, गसाइगामि, बुग्लामारि
हाग्रामारिनि रायजो राजाफोरा आबाद मावगासिनो दोङो आरो बेफोरबायदि आबाद मावनानै सुबिदा मोननानै एसे हां लास्रानो हादों आरो नोंथाङा आंखौ बुंदों जिहेथु साधारन कन्ट्राक्टर हिसाबै तात्सल्य खालामदोंबा नोंथाङा जाय जायगायाव थांदों बै जायगानि लामानि अबस्थाखौ नोंथाङा नुबोदों नोंथांनि 15 बोसोर पलिटिकेल केरियाराव आङो जाबायदि समायना मोनसे लामा लुनानै दोनबाय बेफोरबायदि लामा लुनायनि नोंथांनि खामानि मावनायनि बे गोलाव समाव मोनसेबो नोंथाङा नोजोर होनो हानाय नङा ओरैबायदि समायना बे लामा लुना होनायनि उनाव नोंथाङा जाबायदि थांना मिटिं गानो हादों जाबायदि भिआइपिफोरा फैनानै बेयाव नुजाथिफैनो हादों बेखौ नायनानै नोंथाङा आंखौ हायोब्लाथ' धन्यबादसो होनांगौमोन बे लामाखौ सोर मावदों होननानै आरो नोंथाङा बे लामाजोंनो थांनानै नोंथांनि नेता आरो बे दालालफोरनि न'आव थांनानै हरदे हर नोंथाङा जौ आरो बेदर जाहैनायखौ आं खोनानो मोनबाय हायो महेश्वर बसुमतारी नोंथाङा जिहेतु आंखौ एटाक खालामदों जिहेतु नोंथाङा वाटार रिसोर्सनि जिहेतु EM अब्ला नोंथांखौ बुंदोंबा जाय जायगायाव नोंथाङा गसंहैदोंमोन बे जायगायाव जिहेतु दायो दैबाना लोमसावनायनिफ्राय बारग'नानै दोङो अब्ला बियो बबेनिफ्राय बियो जानो हादोंमोन बेखौ नोंथाङा सोंनो नांगौमोन नोंथाङा बुजि मोननांगौमोन जेब्लानोखि हाग्रामारिनिफ्राय सिजुगुरिसिम कुनु मोनसे माथावरि गैयामोन बे पुथिमारि दैमानि दैया बोसोरै बोसोरै बै जायगाफोरखौ लोमसावनानै हालाय हाफाय खालामोमोन बेखौनो नोंथाङा फैनायनि सिगाङावनो आङो आसाम गभनिफ्राय सेंसन खालामना लाबोनानै बे माथावरिखौ मावनानै दोनदों आरो बेनिफ्राय दिनै दा बै जायगानि रायजो राजाफ्रा दैबाना लोमसावनायनिफ्राय रैखा मोनबोगासिनो दोङो लाजियाबा महेश्वर बसुमतारी नोंथाङा दिनै 5 बोसोर जानोसै एके डिपार्टमेन्टआव नोंथाङा EM जानानै दोङो आं मावनानै दोननाय बै खामानिखौ नोंथाङा खिन्थु खेबसेबो रिपेयारिंबो मावनो हायासै आरो लाजियाबो बुंबावदो नोंथाङा EM जानानै गोबां खामानि मावदों होननानै बै जायगायावनो हाग्रामारियाव दा माथावरि मोनसे बायनानै दोङो नोंथाङा बेखौ पुनर्निर्माणनि थाखाय नोंथाङा बेफोरनि थाखाय साननायनि सम जादों हायोब्ला बेफोरखौ मावनानै गोरिब गुन्द्रा जोंनि बर' फिसाफोरनि न' बांखौ रैखा खालामोबा आं गोजोननाय मोनगोन नोंथाङा जिहेतु बुंनो नागिरदों जोंनि बर' हारिनि मोनसेबो संगठनाव खामानि मावैनि थाखाय आं सासे बर'नि सासे सुबुं नङा बा आंनिफ्राय जेबो अबदान गैया होननानै बा महेश्वर बसुमतारी नों जाबाय खेमता लुबिया नोंथांनो जाबाय गादी नांगो नोंथांनो जाबाय पटफुलि नांगो नोंथाङा मोनसे समाव आबसुनि आन्दलनाव एसे बिबान लानानै खामानि मावनायखौ आं स्वीकार खालामदों किन्तु नोंथाङा एसे बेफोरबायदि खामानि मावनाय लोगो लोगो BEC जानाय लोगो लोगो नोंथांनो मा बिबान नांगौ जादोंमोन नोंथाङा एग्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै बिबान लादोंमोन एग्जिकिउटिभ मेम्बार खामानि मावनायनि उनाव जेब्ला बे BLT आन्दलन जादोंमोन नोंथाङा बे BLT आन्दलन खालामनायनि माखासे जोंनि जायगानि दैदेनगिरिफोरजों नोंथाङा माखासे आर्गुमेन्ट जायोमोन नोंथाङा माखासे सोंखारिमोन आरो बे BLT आन्दलनखौ नोंथाङा जिहेतु अनसायाखै आरो नोंथांनि गोसोनिफ्राय बेखौ सापर्ट खालामाखैमोन अब्ला नोंथांखौ आं बुंदोंबा नोंथाङा दिनै BLTआ जिहेतु सेक्रिफाइस खालामनानै बे BTC एकर्ड जानायनि उनाव नोंथाङा MCLA जानानै नोंथाङा EM जानानै जिहेतु जोंखौ खुंगासिनो दोङो आरो बेफोरबायदि सुबिदाखौ लानानै नोंथाङा धोन खामायगासिनो दोङो अब्ला नोंथाङा गाव बुंनो नागिरदों नामा नोंथाङा डेम'क्रेसिब्लाबो जिहेतु BLTफोरा एकर्ड खालामदों बे जायगायाव एक्स BLTफोरासो बेफोरबायदि MCLA जानो नांगौमोन होननानै नोंथाङा बुंनो नागिरदों नामा महेश्वर बसुमतारी नोंथाङा साननो नाङा दि सुरेन चन्द्र बर'आ नोंथाङा EM जानायखौ आङो मेगन सादों होननानै आङो डेम'क्रेसिखौ बुजियो डेम'क्रेसि प्रक्रियायाव जिहेतु नोंथाङा देरहालांनानै EM जादों खामानि मावनायनिखौ बिबान मोनदों नाथाय नोंथाङा जिहेतु खामानि जेबोखौनो मावासै जोंनि समष्टिखौ डेभेलपमेन्टनि लामायाव जिहेतु लानानै फैयासै नोंथाङा जिहेतु खामानि मावनायनि मेन्टेलिटि गैया बेफोरखौ नुनानैसो जोंनि मिशन 2020आ बाब्राबखांदों आरो जोङो फैगोन इलेक्सनाव नोंथांनि एगेन्स्टआव जोङो प्रतिद्वन्दिता खालामनो नागिरदों अब्ला नोंथाङा नोरै बुंनो हायो जे सुरेन चन्द्र बर'आ मानो बेयाव इलेक्सन गेलेनो फैखो
आरो नोंथाङा इलेक्सन जानायनि सिगाङावनो जिहेतु दिनै आंखौ माखासे पार्सनेलि एटाक खालामगासिनो दोङो आरो बे खालामनायनि गुबै जाहोनानो जादों मा जिहेतु मिशन 2020 लानानै ओंखारबोदों रायजो राजाफोरा अनसायदों बेखायनो नोंथांनि खाथियाव जिहेतु रायजो राजाफोरा दा गैला बेखौनो हथात जानानै नोंथाङा आंखौ आक्रमण खालामनायखौ आं नुबाय हादों बेखौनो लानानै नोंथाङा आंखौ जातिनि खामानि मावाखै होननानै बुंनो नागिरनायखौ आङो लाजिदों ओरैनो बोसोरनैसो आबसु आन्दलन खालामनायनि बादै जातिनि थाखाय नोंथाङा मा मावदो रायजो राजानो बुङोब्ला आं मोजां मोनगोन राजातिनि मावदों होननानै नोंथाङा बाथौ धोरोमखौ नोंथाङा बोनानै लाबोदों बाथौ धोरोमनि थाखाय नोंथाङा मा मावदों जोंनि समस्थियाव नोंथाङा ओरै मोनसे बाथौ मन्दिर दिन्थिनो हागोन नामा जे नोंथाङा बाथौ धोरोमारि सुबुं हिसाबै नैबे मोनसे मन्दिरखौ मावनानै होदों बा लुनानै होदों होननानै दिनै नोंथाङा बुंनाय लेखायै जिहेतु नोंथाङा माखासे थाखा जाबाय बेखायनो नोंथाङा सोरनोबा हारमनियाम हैदों सोरनोबा माइक हरदों सोरनोबा खाम गंसे हरदों बे हरनायखौनो नोंथाङा बाथौ धोरोमखौ अनसायग्रा सबसे अनसायग्रा नोंथाङानो सुंथागिरि होननानै बुंनो नागिरनायखौ आं लाजिदों आरो नोंथांखौ धिक्कार होदों नोंथाङा गोसोआव दङब्ला खोनासं थांनाय जानुवारि आरो फेब्रुवारि मार्चआव जेब्ला सानजा बाक्सा दुलाराय बाथौ गौथुमनि रुपाथि मायथाइ जादोंमोन नोंथाङा रिसेपसन कमिटिनि चेयारमेनमोन आङो जाबाय जेनेरेल सेक्रेटारिमोन आं जेनेरेल सेक्रेटारिखौ नोंथाङा सानबोसे फैनानै खबर लादोंमोन सहाय खालामदोंमोन नोंथाङा गोसोआव खोख्लै आरो बे रुपाथि मायथाइ फालिनाय फोरबोनि आरसिनि जिहेतु आं सेक्रेटारि जादोंमोन आंखौ इलेक्सन गेलेगोन होनना मिथिनानै नोंथांनि गासै नेता पार्टी नेतायानो सुरेन चन्द्र बर'निसो पलिटिकेलनि मिटिं होननानै नोंथांमोना बै जोंनि गोथार बाथौ धोरोमनि गोथार रुपाथि मायथाइखौबो नोंथांमोना क्रिटिसाइज खालामदोंमोन आरो मानसिफोरखौ बेनिफ्राय गोजानाव थानो थाखाय नोंथांमोना खावलायदोंमन आरो नोंथाङा गोसोआव दोङो महेश्वर बसुमतारी नोंथांनि आगदा आखाइ महर जायबा दिनै गरेश्वर पौरसभानि पौरपति धनन्जय बसुमतारीया बै जोंनिया बानजाय आफादनि पेन्डेल साब कमिटिनि चेयारमेनमोन बिथाङा सानबोसे थांनानै आंखौ सहाय खालामखो नोंथाङा सोंना नायबानो जाबाय आरो बेखौ जोंनि गासै जोंनि सानजा बाक्सा जिल्लानि जा बाथौ धोरोमारि दैदेनगिरि बिथांमोना गासैखौबो बुजिखागौ आरो नुखाजोबखानाय आरो महेश्वर बसुमतारी नोंथांनि आगदा आखाइ धनन्जय बसुमतारीया बेफोरबायदि जोंनि रुपाथि जयन्तीयाव मोनसे जिहेतु पदआव जिरायनानै दोङो बिथांखौ सन्मान खालामनानै जोंनि आरसि कमिटियानो बिथांनिफ्राय अनसुंथाइ बिदोंमोन आरो बिथाङा जोंनो लास्टआव 20,000 होगोन होननानै बुंदोंमोन नाथाय बिथाङा गरसेबो होआसै अब्ला बिथांखौ नोंथाङा मा बुंनो नागिरदों नोंथाङा आंखौ जाय 17थि तामुलपुर जिल्ला बर' साहित्य सभानि बोसोरारि जथुम्मा बेवहाय नोंथांनि नेता पार्टी नेताखौ दानाय जिहेतु आरसि कमिटिया आंनिफ्राय गरसेबो अनसुंथाइ नागिरनानै फैयासै आरो बिथांमोनखौ फैथारनांगौ होननानैबो आं बुंनो नागिराखै नोंथाङा बुंनायखायसो आङो बुंनो गोनां जादों जिहेतु नागिरनानै फैयाखै आं बेवहाय अनसुंथाइ हरिया बियो सैथो खिन्थु नोंथाङा बुंनाङा नोंथाङा रायजोनि थाखा मन'जुबनानै मायबा मोनसे रां बे अनसुंथाइ होबानो नोंथाङानो जोंनि बर' साहित्य सभानि नोंथाङा अनसुंथाइगिरि सुंथागिरि होननानै नोंथाङा बुंनो नाङा नोंथांमोननि बेफोरबायदि मावनाय दांनायावनो जायगानि गोरिब गुन्द्रा जाय बिथांमोना जोंनि थुनलाइखौ मोजां मोनो अनसायनो हास्थायो नोंथांमोननि पार्टी गाब होनायनि थाखायनो बै जोंनिया 17थि जा तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मा बे जथुम्मायाव माखासे बाहागो लानायनिफ्राय गोजानाव थानो गोनां बाध्य जानो गोनां जादोंमोन महेश्वर बसुमतारी अब्ला नोंथाङा बुंदों मा जाय बिथांमोना बिबान थायो बिथांमोनासो बर' हारिनि मावनाय जायो होननानै अब्ला जिहेतु जोंनि गरेश्वर बिखावनो नोंथांनि चेयारमेननि आन्दारावनो जिहेतु आरसि दानानै जोङो सानजा बाक्सा दुलाराय बाथौ गौथुमनि रुपाथि मायथाइखौ फालिबाय अब्ला बे फालिनायाव नोंथांनि खाथि खाला थानाय जाय 15 बोसोर नोंथांमोननि राजत्व बे राजत्व थाखा खामायनाय मुन बर' सोरबा धनन्जय बसुमतारी आरो सोरबाया मा अनसुंथाइ होदो नोंथाङा आंनो बुंबाथाय आं मोजां मोनगोन
आरो थेवबो खिन्थु आङो बिथांमोनखौ जों सोंखारियाखै मानो अनसुंथाइ होआखै होननानै नोंथाङा आंखौ सोंखारिनि थाखायसो आरो आंनिफ्राय मता धन थांनांगौ होननायखायसो नोंथांखौ बुंनो गोनां जादों। बे जाबाय नोंथांनि एखेबारे गथ' गोरलै बायदि खोथा बुंनाय बायदि खोथा। सासे EM जानानै मोनसे मर्यादा गोनां पदआव जनानै नोंथाङा जाबायदि खोथाफोरखौ बुंदों एखेबारे लाजिनाय मोनदों आरो नोंथाङा गावनि लोगोसे सारा जोंनि BTCनि EMनि मान मर्यादाफोरखौ नोंथाङा निखेख खालामनो नागिरनायखौ आङो नुनो मोनदों। धिक्कार होदों महेश्वर बसुमतारी। साधारन नोंथांनि पलिटिकेल नोंनि लाबालाबनि थाखाय जोंनि समाज जोंनि सुबुंनि मान मर्यादाखौ जाबायदि हाय होनो नागिरदों नोंथांखौ धिक्कार होनायनि बायदि जोङो दा जेबो बुंनो हाया। महेश्वर बसुमतारी नोंथाङा गावनि गादिखौ रैखा खालामनो थाखाय जाबायदि आंखौ एटाक खालामो आंखौ सासे नोंथाङा थिउरिया होननानै बुंदों। नोंथाङा खुनु जुक्ति गैया खुनु खोथा गैया बाथ्रा गैया आंखौ थिउरिया होननानै बुंनो नागिरो। नोंथांखौ बुंनो नागिरदों आं जुदि रागो गोसा आं जुदि थिउरियाबा आं मालाबा रागो जोंनानै सोरजोंबा बुला बुसि जानानै बहाबा केस मकर्दमा जानानै बहाबा जियाल जानाय नोंथाङा नुनो मोनदों नामा? जोङो एसे फाग्ला बायदि दिन्थियो जोङो बबेयाव जोंनो थाखाय खामानि मावनांगौ जोङो खामानि थाखाय जोङो फाग्ला बायदि खाथि खाथा खालामनानै जोङो खामानि मावो। बेखौनो नोंथाङा आंखौ फाग्ला होननानै बुंनो नागिरदों लाजिदों। महेश्वर बसुमतारी सारा जोंनि समस्तिनि डेभेलपमेन्टनि थाखाय एसेबां गोहो गोनां बिबानाव थानानै नोंथाङा जेबो मावाखै। दा नोंथाङा बुंदों जोंहा गामि गालायाव रास्ता बायदिनि खामानि मावनो गोनां बारा गैला होननानै लाजिदों आङो। महेश्वर बसुमतारी जोङो जिहेतु अखा बोथोरनिफ्राय मिशन 2020नि बायदिसिना मिटिं मेलाखौ खुंबोदों बै समाव जों गामियाव हाबदों मोनसेबो गामिया ओरै गामि गैया जेरावनो जों हाब्रु गायालासेनो सेन्देल बख'आलासेनो थांनो हानायनि पर्जा दोङो। थेवबो नोंथाङा निलाज्ज भाबै बुंदों गामिफोराव आरो लामा खोनायनि खोथा गैला होननानै। मोनसेबो गामियाव दै लोंनाय जा आसुनि बे आसुनिफ्राय दै होनो हायाखै थेवबो नोंथाङा बुङो गासै खामानिखौ नोंथाङा मोजां मावदो होननानै। दा बावैसो जोङो बुंदों नोंथाङा धुलाबारि पुथिमारि दलंखौ नोंथाङा दा बावै नोंथाङा आराम्भ खालामनानै फोजाबनायनि खौरांखौ बुंनानै दांखब मारि नागिरदों। महेश्वर बसुमतारी नोंथांनि गिबि खेबनि EM जाना थानाय समावनो जिहेतु बे दालाङा आराम्भ जादोंमोन बे दालाङा मानो जोबासै आरो बे दालांनि जोबैनि गुबै कारनखौनो नोंथांनि कमिसन राज होनानै माखासे जायगानि सुबुं आरो माखासे निउस मिडियाफोरा बुंबोगासिनो दोङो। आरो बे खोथा बुंनायखौनो नोंथाङा आंखौ चेलेन्ज होनानै बुंदोंमोन जे सुरेन चन्द्र बर'आ बै दालां अंखारिनि टेकनिकेल असुबिदाखौ मा बुजि होननानै। महेश्वर बसुमतारी नोंथाङा एखेबारे निलाज्ज भाबै गावा बे दालांखौ दिहुननो हायियाव खालि सुरेन चन्द्र बर'खौ बुंनायनि खुनु जुक्ति गैया। सइल टेस्टिं खालामनानै TS खालामनानै टेन्डार नटिस होनानै एलटमेन्ट होनायनि उनाव दिनैसिमबो बे दालाङा अंखारिनि गुबै जाहोनखौनो नोंथांनि कमिसन राज होननानै रायजो राजाया बुंबोबाय हादों आरो बेखौ जों बायदिसिना निउसफोराव जोङो नुबोगासिनो दोङो। अब्ला बे खोथाखौसो नोंथाङा बुं मा टेकनिकेल असुबिदानि थाखाय बे दालाङा अंखारासै आरो नोंथाङा दिनै गोदानै आराम्भ खालामनायनि फोजाबनायनि खोथा बुंदों। नोंथांखौ आं बुंनो नागिरदों महेश्वर बसुमतारी नोंथाङा दा गोदानै जितु आराम्भ खालामदोंबा जोंनि रायजो राजानि बेसेबां फैसाखौ आरो बेयाव जोङो सोसनफिननो गोनां जाखो? सिगांनि थाखा फैसाया जिहेतु बरबाद जाबाय थाखा फैसा बरबाद जानायनि उनाव दिनै गोदानै लुफिननो गोनां जानायाव जोंनि हाग्रामा महिलारि सारा आरो गोदानै बेसेबां रां होनानै बेखौ लुनो गोनां जादों नोंथाङा हायोबा रायजो राजानो बुं। बियो एकमात्र नोंथांनि गोरोन्थिनि थाखायनो नोंथांनि गोरोन्थि गोनां खामानि थाखायनो बे दालाङा दिनैसो अंखारबोदों आरो दिनै रायजोनि धोनखौ आरो खेबसेबाव बाहायनानै बे दालांखौ जोंनि हाग्रामा महिलारि सारा लुफिननो गोनां बाध्य जादों। बेखौनो लानानै नोंथाङा आं दलंखौ लुना नागिरदों होननानै बुंनो नागिरनाया नोंथाङा लाजि रोङैनि परिचयखौ नोंथाङा दिन्थिदों। नोंथाङा
पिकनिक स्पटनि खोथा बुंदों लख्रा बरनगरनि पिकनिक स्पटआव नोंथाङा मा मावदों लाजियाबा नोंथाङा आंखौ कुइसन खालामनाङा नोंथाङा रायजो राजाखौ बुंबानो जाबाय जोंनि समस्तिनि माबे मोनसे गामिनि रायजो राजाफोरा बेयाव थांनानै पिकनिक जानो मोनखो बै जे पिकनिक स्पटनि थाखा फैनायफोरखौ बबे ठिकादारा माबायदि हरलखि खालामखो आं मा मिथिगोन होननानै नोंथाङा दाखालि बुंदों नोंथाङा जिहेतु जोंनि इएम नोंथांमोनानो जिहेतु बे स्किमखौ लानानै फैदों बे स्किमा बोरै जानांगौ बोरै साक्सेस जानांगौ नोंथाङानो जुदि खबर लाथायाबा जों खालि खोथा बुंनाय मानसियाल'सो नोंथांनो खालि एभिडेन्स होनांगौ होननानै बुंबाय थायोबा जोंनि समस्तिया बोरै जौगाखांनो हानो नोंथाङा खालि एभिडेन्स नागिरनायनि खोथाखौ बुंबाय थादों बबे लामाया थिग जाखो बबे दैयासुनिफ्राय लोंनाय गोग्गो दै मोनखो बबे सोलोंसालिया समायना जाखो बबे लामाया समायना जाखो बबे हस्पिटालाव डक्टर थायो जोङो गोरिब गुन्द्राफोरा सोर IBS मोनखो सोर जोंनि बोराय बेन्थ'फोरा पेन्सन मोनखो सोर जोंनिया गोरिबा नोंथांनिफ्राय रैखा मोनथावना बा मदद मोनखो नोंथाङा रायजो राजानो दा बुंबानो जाबाय खालि खोथा बुङोबा नोंथाङा खालि जोंनिफ्राय एभिडेन्स नांगौ होननायनि जुक्ति गैया नोंथाङा थाखा जागोन नोंथाङा हरलखि खालामगोन खालि नोंथांनि थाखा जानायखौ एभिडेन्स होनायानो जोंनि खामानि होननानै नोंथाङा दा सान खालि जोङो मिटिङाव बुंदो नोंथाङा मा मावदो मा मावनो हायाखै बेखौ लानानै नोंथाङा जाबायदि गोग्गा नागिरदो जोङो BPF पार्टिया ओरै मावबाय होननानै BPF पार्टिखौ जोंहा बुंनो गोनां गैया नोंथ' खायसे सुबिदा बादि नोंथाङा जायगा मोनाबा BPF नङा जुदि थाखा जानानै आरो बेयाव जुदि EM GM जुदि माबा पद मोनोबा अब्लानो नोंथाङा BPF नोंथांनि BPF मावनायनि माबाफोरखौ जोंनि नैबे समस्तिनि गासै रायजो राजायानो नायगासिनो दोङो लास्टआव नोंथाङा बुंनो नागिरदों मा सुरेन चन्द्र बर'आ जिहेतु मोजां मानसि नङा बेनि थाखाय रायजो राजाफोरा सांग्रां जानांगौ आरो बिथांनो भट होनो नाङा होननानै महेश्वर बसुमतारी नोंथाङा जेसेबां गाबख्रा मानो नोंथांखौ बोरै फैगौ इलेक्सनाव माबायदि गाज्रियै फेजेननांगौ रायजो राजाफोरा थियारि जानानै दोङो नों खालि फाग्ला बायदि बेफोरबायदि बुंनायनि बादै आरो नोंनि आखायाव जेबो राहा गैया खालि नोंथांखौ आं खावलायगोन नोंथाङा एसेबां नाजानानैबो जिहेतु नोंथाङा जेनगोन जाहाथे जेननायनि उनाव नोंथाङा मा होननानै बुंदों नोंथाङा जाहाथे स' सेलाइन लानो गोनां जाया नोंथांखौ जाहाथे नोंथांनि खाथिनि सापर्टारफोरा दै दासुमनानै आगोर मोनि जाया बेनि थाखायसो नोंथाङा रेडि जाना थायोबा आं मोजां मोनगोन बिजाब बाख्रियाव नोंथाङा थुनलाइनि बोसोरारि जथुम्माखौ बेखावनो नोंथाङा जिहेतु दंग'पारा गामियाव नुजाहैदोंमोन नोंथाङा नोंथांनि स्पिचआव नोंथाङा जिहेतु बिजाब बाख्रिनि EM बबे जायगायाव जोंनि थुनलाइखौ आवगायनो थाखाय थुनलाइया आवगायलांनो हानाय बायदि नोंथाङा बबेयाव मा बिजाब बाख्रि लुनानै बेखौ बुंनो हाबाय नामा लाजिया महेश्वर बसुमतारी बेफोरबायदि थुनलाइ मोनसे थुनलाइयारि आफादाव थांनानै मेल बेखावनानै नोंथांनि बिभागनिफ्राय नोंथाङा मोनसेबो बेफोरबायदि खामानि मावनायनि हिसाबाव बुंनो हायिखौ आङो लाजिदों दंग'पारा बायदि गामियाव थाइगिरखारि बायदि गामियाव एसेबां बर' मिडियाम फरायनाय स्कुल आरो फरायसालि थानायनि उनावबो बै गथ'फोरा फरायनो हानाय बायदि सुबिदा मोननाय बायदि बै जायगायाव गंसे बिजाब बाख्रि लुनायनि नोंथांनियाव मेन्टेलिटिखौ आङो नुनो मोनासै बै नोंथाङा बेखावनाय हाबाफारियाव सोरबा फोरोंगिरिफोरखौ नोंथाङा रायदावनायखौ आं खोनानो मोनदों नोंथाङा फोरोंगिरिखौ रायबाल'सो जानाय नङा बै जोंनि थुनलाइखौ जोंनि बर' रावखौ फोथांना लाखिनो थाखाय नोंथाङा जिहेतु मोनसे गिदिर बिबानाव जनानै दोङो बेखायनो थुनलाइनि थाखाय बा थुनलाइखौ जौगानो थाखाय जा खामानि मावनांगौ नोंथाङा बेखौसो मावनांगौ सोरबा सुबुंखौ सोंखारिबानो नोंथाङा थुनलाइखौ सिबिनाय जानाय नङा सुरेन चन्द्र बर'खौ अनसुंथाइ होआखै होननानै रायनायनि नोंथाङा जुक्ति गैया आरो नोंथाङा नैखौ बुंनाङा जे सोरहाबा अनसुंथाइ होनो हायाखै होननानै थुनलाइखौ सिबिनायनि मोन्थाइ गैया होननानै नोंथाङा बुंनाया लाजिथावना बाथ्रा नोंथाङा माब्ला खन्थाइ लिरखो माब्ला रायथाइ लिरखो बबे नोंथाङा बर' थुनलाइया जौगाथों होननानै सोर बिजाब लिरनायखौ नोंथाङा रां
सहयोग खालामनानै बा नोंथांनि डिपार्टमेन्टनिफ्राय सहयोग खालामनानै नोंथाङा पाब्लिश खालामगोन अब्ला बेफोरबायदि खामानि मावालासिनो नांला हसा सुरेन चन्द्र बर'खौ थुनलाइनि बेफोरबायदि गोथार थिलियाव खनायाव जिरायनानै रायनाया आं लाजिनाय मोनदों सिखावनि बादै नोंथाङा मा मावबावनो हायोब्ला नोंथाङा आङो रां हराखै होननानै मानो नोंथांनि बेखावनाय फाखनावनो बुङासै नोंथांमोना दाना लानानै सुरेन चन्द्र बर'आ बेयाव थाङोब्ला नोंथांमोना असुबिदा जागोन होननानैनो अनसुंथाइबो बियासै आरो बे जायगायाव जोङो खामानि मावनायनि जेबो सुबिदाखौनो नोंथांमोना सोरजिनानै होआसै थेवबो निलाज्ज बायदि नोंथाङा जोंखौनो आरो बेयाव रायनायनि सुबिदा लादों आरो नोंथाङा बुंदों एमसिएलए जानानै सुरेन चन्द्र बर'आ खोब थाखा खननो हायो नामा होननानै सानदों होननानै लाजिनाय गैयाबा महेश्वर बसुमतारी नोंथाङाबो मिथिगौ जिहेतु कन्ट्राक्टर लाइनखौ नोंथाङा सोंखारिदों जोंनि भारतबर्षनि गासैबो रोखोमनि स्किमानो जा गासैबो रोखोमनि फान्डानो जा बेखौ जोंनिया कन्ट्राक्ट लाइनाव होनानै खामानिफोरखौ जोंनिया मावसोमनाय जायो जोंनि ब्रह्मपुत्र ब्रिजआनो जा फर लाइननि खामानियानो जा नोंथांनि वाटार रिसर्सनि खामानि जाया मानो बेखौ जाबाय कन्ट्राक्टरनि लाइनाव बेखौ मावसोमनाय जायो नोंथाङा वाटार रिसर्सनि नोंथाङा बेयावनो थाखा खनदो आरो थाखाखौ बारा खनबावथारनांगोन होननानै वाटार रिसर्सनि गासै खामानिखौ नोंनि बियादै फिसा अशोक बर' बसुमतारियानो मावजोबो अब्ला नोंथाङा गाव जिहेतु जानानै एमसिएलए जानानै थाखा खनदों आरो गावनो थिका मावनानै थाखा खननायखाय सुरेन चन्द्र बर'खौबो थाखा खननोनो हालायाफाय जानानै बे एमसिएलए जानो नागिरदों होनना बुंनो नागिरनाया नोंथांखौ मा होननानै आं बुंबावनो खासे नोंथाङा लाजि लोङै निलाज्ज नि बादै नोंथांखौ आङो मा होननानै बुंबावनो गणतन्त्रआव सोरबा सुरेना एमसिएलए जानाय बा जोङो इलेक्सन गेलेनो फैनायखौ नोंथाङा बेफोरबायदि बुंनो लाजिया खासे नोंथाङा खोब गोरों खोब मावथि होननानै गावखौनो दांखब मारिनो नागिरो साधारन सुरेन चन्द्र बर'आ फैनानै पार्टि गैयालासेनो मिशन 2020खौ लानानै आवगायबोनायखौ नुनानै इमान हथाक जानायनि जुक्तिया बहा दंमोन निश्चय नोंथाङा जिहेतु बुजिखाबाय फैगोन बाराव जिहेतु नोंथाङा हारिगोन बेखायनो माबोरै बुङोबा आङो बोरैबा ओंखारलांनो हाफिनगोन नामा होननानै बेफोर खोथाफोरखौ नोंथाङा बुंलाबायदो रायजो राजाफ्रा मिनिबाय थादों नोंथाङा सानदों सुरेन चन्द्र बर'खौ खोब रायबाय होननानै खिन्थु रायजो राजाफ्रा नोंथांनि बेफोरबायदि मावनाय दांनायखौ नुनानै लाजिदों नोंथाङा बिटिसिनि गासै नि मान मर्यादाखौ केक खालामनो थांनाय बायदि नोंथांनि एक्टिभिटिसा बेखायनो खावलायदों आङो नोंथाङा गणतन्त्र जोंनि मिशन 2020 गणतान्त्रिक भाबै नोंथाङा जिहेतु इलेक्सनाव प्रतिद्वन्दिता खालामनानै जोंनो जाहाथे नाङो बेखौनो नोंथाङा आंखौ जोङो मोनसे असिंखन मोनसे वातावरण सृष्टि खालामनो नागिरदों होननानै बुंनो नागिरनायखौ खिन्थु जोङो धिक्कार होदों नोंथांखौ असिंखन खालामनो थाखाय जों फैयाखै खालि नोंथाङा गुबुन गुबुन बिजाथिफोरखौ वेलकाम जनायदों खिन्थु सुरेन चन्द्र बर'खौ नोंथाङा जाहाथे इलेक्सनखौनो गेलेनो मोना होननानै बायदि बुंनो नागिरदों उल्थायै नोंथाङा बुंदों मा सुरेन चन्द्रआल'सो इलेक्सन गेलेनांगौ गुबुना गेलेनो मोना होननानै नोंथाङा गोदैयै बुंनो नागिरदों महेश्वर बसुमतारी थांनाय मोनथाम इलेक्सनाव जों फैयाखै आरो नोंथाङा जिहेतु स्ट्रं केन्डिडेटनि मोगा मोगि जायाखैमोन बेखायनो नोंथाङा जेबो बुङाखैमोन दिनै जिहेतु सुरेन चन्द्र बर'आ फैबाय नोंथाङा जिहेतु आंनो जेनखागोन नालाय बेखायनो आंखौ फैनायखौ नोंथाङा दा हजम खालामनो हायाखै आरो गणतान्त्रिक नोंथांनि गणतान्त्रिकखौ आं नमुना होनि नोंथाङा माबायदि पावारनि लबिया नोंथाङा नोंथांखौ सापर्ट खालामैनि थाखायनो नोंथांनि खाथियाव थानाय गामि उत्तर धलकुसिनि परशुराम बर'नि न'आव थांनानै गथाय न' बांखौ नोंथाङा बुला बुसि खालामनानै बुफायजोबदोंमोन आरो न'खरनि गासैखौबो ओरै मोनसे थ्रिटेन होना फैदोंमोन जाय बिथांमोना जानो लोंनो हायै बेबस्था खालामनानै दोन्दोंमोन बे जाबाय नोंथाङा खोब नर्मेल जों जाबाय उग्रबादि नोंथांनि बे मावनाय दांनायखौ रायजो राजाफोरा बावाखै आरो लोगोसे जोंनि गरेस्वर खाथिनि सुतियापारा गामिनि पवन बर' जाय पवन बर'आ नोंथांखौ सापर्ट खालामैनि थाखायनो नोंथांनि गुन्डा बाहिनी जाय दैदेनगिरिया जादोंमोन महिधर बर' बिथांनि दैदेननायाव थांनानै औवानि थखनजों बुला बुसि खालामनाय बिथांखौ नोंथांमोना आघात खालामदोंमोन जाय आघातखौ खैज्य खालामनो हायैनि थाखाय धोरोम सिबिसुला पवन बर'आ
जौ लोंनो गोनां जादोंमोन जौ लोंनानै गावनि दुखुखौ बावनो हायैखौ जौ लोंनानै बावनो नाजादोंमोन आरो बेफोरबायदिनो जौ लोङै लोङै बिथाङा गावनि जिउखौ खोमानानै लानो गोनां जादोंमोन बेफोर पापा बहा थांगोन नोंथाङा थेवबो बुंनो नागिरो नोंथाङा सबसाय नर्मेल सबसाय समायना सबसाय मोजां होननानै सुरेन चन्द्र बर'खौ उग्रबादि होननानै बुंनो नागिरनाया नोंथाङा दालांनि खोथा बारे बारे बुंदों दैनि लुनायनि खोथाखौ बाद दोन महेश्वर बसुमतारी नोंथाङा सम बायदि जुदि दालांखौ मावनानै दिहुननायमोनब्ला माराय गामिनि सानै सुबुङा अफ्रिदा जिउ गोमानो गोनां जादों जाय बिथांमोना दालांखौ थानायमोनब्ला बेफोरबायदि रेलनि दालांजों फैनानै सिङाव गोग्लैनानै गावनि खर' गावनानै गावनि गोदना बायनानै थैनो गोनां जानाय नङामोन बेफोर पापा सोरनियाव थांनो बहा थांनो गासै पापानो नोंनि खाथियाव फैगासिनो दोङो बेखायनो बुंदों महेश्वर बसुमतारी गावनि पापखौ थाखिनो गावनि मावनाय दांनायखौ थाखिनो थाखाय अकल सुरेन चन्द्र बर'खौ रायनो नाजानायखौ जोङो मिनिनो ओंखारदों जायखिजाया महेश्वर बसुमतारी नोंथाङा गावनि मेल मिटिङाव जिहेतु मानसि जालिया ओरैनो निउस पर्टेल बा सोरखौबा मस्टमिजिम सोरबा खांबादिखौ लानानै फंनैसो बहाबा खोथा बुंनानै जोंखौ एटाक खालामनायनि बादै नोंनियाव दा खुनु रास्ता गैला खालि जौ आरो अमा बेदर होनानैनो जुदि मानसिखौ बुलायनो हायोबा बे नोंनि खोथा दा दिनै सरकारा होनाय आठुवा कम्बल बे आठुवा कम्बलखौ नोंथाङा गावनि सम्पत्ति बायदि खन्दिकराव थानाय नोंथांनि मावखिलि सिङाव लाखिजोबनानै दोनदों लाखिजोबनानै दा टेम्प' गंसे गामिफोराव रानना हरनानै रायजो राजानो नोंथाङा होदो होननानै राननाय बेबस्थाखौ खालामनायखौ जों नुगासिनो दोङो नोंथाङा बे सरकारा होनाय बेफोरबायदि मुवा बेसादखौ जेसेबां बिलाइनानै रायजोखौ भुलायनो नाजाया मानो थाखा फैसा होनानै जेसेबां भुलायनो नाजाया मानो नोंथांखौ रायजोफोरा सिनायबाय आरो बेनिफ्राय नोंथांनि थाखाबो जागोन नोंथांनि मुवा बेसादबो लागोन आरो नोंथांखौ भट होआलासिनो जोख्लायनो थाखायबो रायजो राजाफोरा थियारि बेखायनो नोंथाङा दा गावबो बुजि मोनदों आरो फाग्ला जादों फाग्ला जानानै थुनलाइयारि जायगायावबो गुबुन जोंनि धोरोमारि अनुष्ठानफ्रावबो नोंथाङा मिशन 2020खौ रायदों आरो जोंनि मिशन 2020नि गासै जोंनि मावथि लोगोफोरखौ नोंथाङा सोंखारिगासिनो दोङो महेश्वर बसुमतारी नोंथाङा खामानि मावदोंब्ला नोंथाङा जुदि थारैनो गिदिर दैदेनगिरिबा नोंथाङा थारैनो जुदि लिडार अब्ला नोंथांखौ रायजो राजाया भट होफिनगोन आरो नोंथांखौ देरहाहोगोन आरो जुदि थारैनो नोंथाङा आं बुंनाय बायदि जुदि खामानिखौ मावाखैबा नोंथांखौ रायजो राजाया फेजेननाया सियर बेयाव सुरेन चन्द्र बर'आ जा सोरबा फैया मानो खालि जिहेतु नोंथांखौ फेजेननांगौ ज' जानांगोन होननानै गुबुन पलिटिकेलनि पार्टिनि मानसिफोराबो जोंखौ दा खहाय खालामनो थाखाय आगबारि बुंनायखौ जोङो नुनो मोनदों जेरैबायदि सोरबा एजिपि खालामनाय सोरबा बिजेपि खालामनाय सोरबा कमिउनिस्ट खालामनाय सोरबा आइ कंग्रेस खालामनाय पलिटिकेल सक्रिय थानाय मानसिफोराबो जोंखौ खहाय खालामनो खारनाय आगबाराय बुंनो गोनां बाध्य जादों मानो होनोब्ला बिथांमोना बुजि मोनदों सुरेन बर'आ मोजां गाज्रि बेखौ साननायनि सम गैया खालि गरेस्वर समष्टिखौ महेश्वर बसुमतारीनि खैसारिनिफ्राय बासिथारनांगौ होननानैनो बिथांमोना फैदों आरो गरेस्वर समष्टिनि गासै रायजो राजाफोरानो नोंथांखौ बेसेबा गोजानाव जोंनि समष्टिनिफ्राय जोगारनो कारने किन्तु रेडि बेखौनो जुदि हजम खालामनो हायाखैबा नोंथाङा बोरै थांनानै थायो आंहा बुंनो गोनां गैया कारन नोंथाङा एग्रे बाग्रे जिहेतु धोन सम्पतिनि मालिक जाबाय बेखौ नोंथाङा जिहेतु धोन सम्पति आरजिनोनो जिहेतु इएम जाबायबा बे धोन सम्पतिखौ लानानै नोंथाङा बोरै गोजोन थानो हायो बे नोंथांनि खोथा खालि जोंखौ रायना नांला बंसा खोथा बुंनानै बै पापनिफ्राय बै नोंथांनि गोजोन गैयै जिउनिफ्राय बारग'नो नाजायोब्लाबो नोंथाङा बारग'नायनि कुनु लामाखौ नुनो मोनाखै बेखायनो नोंथांखौ खावलायदों जिहेतु जोंनि बिटिसिआ मोनसे मर्यादा गोनां नोंथाङा बे बिटिसिनि मर्यादा गोनां जिहेतु इएम पदआव जिरायनानै दङ बे पदखौ जाहाथे गाहाय खालामालासेनो भद्र भाबै नांगौ बायदि खोथा बुंनानै गणतान्त्रिक भाबै जाहाथे फैगोन इलेक्सनाव नोंथाङा हायोब्ला जिहेतु प्रतिद्वन्दिता खालामफिनोबा बेखौ आं खावलायनाय लाखिदों जोबनायाव नोंथाङा इएम हिसाबै टटेलि फेइलार आरो नोंथांनि बे फेइलारखौ नुनानैनो दिनै मिशन 2020खौ गरेस्वर समष्टिनि रायजो राजाफोरा बजबनानै लाबाय आरो बजबनानै
नोंथांखौ गरेस्वर समष्टिनिफ्राय बेसेबा गोजानाव जोगारना हरनो थाखाय थागथियारि जादों आरो बे थागथियारिनिफ्राय बारग'नो हायोबा आं नोंथांखौ चेलेन्ज होनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।